Workaba dong nih. Good morning view nih. Bakal suntang sih dak, mekang nih, masih aja nak, bayar masih. Robo ya nih, kali-kali. Timio mekang suntang roh. Jibrici busur sali, cuma borot tunlai, afat nih. Nah itu, haber nih, morning nih, sana kerbai, kerja. Ini. Mekang suntang dewen. Dia ada habru sebetulnya juga ada siang kita sudah nih orang nama tak mincar nah. Tandai pada ada tandai YouTube mana nih? Ya maba YouTube sali. Maba, nah betul. Ya. Play urai deh. Hah? Borot tunai diulang. Borot tunai diulang. Jai borot tunai ni. Jai borot tunai ni. Jai borot tunai ni. Drama जोंनि बिटिआरनि सावथुन सोद्रोमा मुस्रि दावबायसा बिथांनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ हरबाय लोगोसेनो कनभेनर बिथां आरो गासै मावथि बिथांफोरनि मोननिसिम आं Seni Gardo Wanaro Bahagaladeng, Arseni Platinum number 1, Arseni Platinum number 2, Arseni Platinum number 3, Arseni Platinum number 4, number 5 Kusturba Gandhi Balika Vidyalaya Mehergaon, Don Bosco School Dimakusi Girls, number 6, Platinum number 7 NRDS Koirabari Girls, Platinum number 8 NRDS Koirabari Boys, Platinum number 9 Don Bosco School Dimakusi, Platinum number 10 RC Boys, Platinum number 11 RC Boys, Platinum number 12 Northeast Public School Rota Boys, Platinum number 13 Northeast Public School Rota Girls, 14 Platinum number Radial School Dimakusi. Platinum number 1 RC Girls, Bosco School Dimakusi. Platinum number 7 NRDS Koirabari. Number 12 Northeast Public School
एक्जिबिशन गेटआ नै दा फ्रि आरोना माने दा दखानानो खुलिथ'वाखै नालाय बन्द' गोजा आरोना दा एक्जिबिशन गेटआ नै गरखाबो दङ नै गरखाया नै सिफुंबो दं आरोना नै बिराद दं नै सिफुङा गय सिफुं ओरै दा दै गथ'आ नै मोनायावसो गगोन आरोना इन्डिया नै सानाव बन्द' गोजा नै गासिबो दखानफोराबो बन्द' गोजा दख'ना दखानफोरा आरो आंगा मोंगा बेरायलाबायगासिनो दं बिथिङाव फैनानै जाया माबा नै मासेया नै बन्द' गोजानाखै नै फ्रियावनो हाबदों आरोना दा एक्जिबिशन सिङाव टिकेट लायाखै ओमफ्राय बन्द' गोजा दखानफोराबो नै फ्रियावसो नायनो फैबाय आरोना दा नै सानाव साथामबो नै सासेया ओमफ्राय नै मासेया नै साननि भिउआ बेलेग मोनानि भिउआ बेलेग आरो मानसिनि गोजामानो गाखोना गोदौबाय दंलाय नै दैया कारेन्टजों आरो कारेन्टजों नै खबाइ जेखाइ नै नायदो ग्रीनलैंड बिबार माबा माबि दं आरोना नै बेबो नै मा गायदों इयाव आलु गायदों आरोना नै आलुखौ माबायदि गायो नै बिदि गायो आरोना आलुखौ नायना ला ओरै नाराखौबो होनाखै आलु गायनानै नै दालाङा नै नायदो नै देम आरोना नै YouTube नायबावबाय YouTube प्रनाउन्सिएसन फोरोङो ना लगसो बानायनाय मा दं नायदो नै आर'नाइ दाग्रा आरोना नै सोमोरखौ साबायना हो आखायाव ओइ आया एम्फौ फिथोब ट्री हाउस नै गाखोनांगौ drone shot होनलायदो सानाव नायनोसैलाय ब्रा बर'नि न'खरखौ माबायदि नाइट भिउ देखायबाय एबार दे आरोना साननि एबार मा मिन्थिखागोनथ' आरो हालै थांखानोसै बिराद मानसिना नै कबि कबि बारि नै कबि बारि नै बिराद मानसि नै दिनै नायदो आंनिखौ नायगोन फुख्रिया दै सोबाय थायोब्रा नै खोथिया फोनाया जाजोबजाबायलै हनै हांसोजों जाजाजोब्बाय खोथिया फोनाया ओरै हालेवदों हालेवनाय आलि दाननाय ओरै ओमफ्राय सा लाबोनाय माइ गायनाय ओरै नै ओरै माइ रोगानाय नै नायदो नै नाराथिलि ओमफ्राय नै माइनाव रुजुननाय
मुनिया बरो नै बाख्रि ये बाख्रि जाहैबाय नै थांसै थ' नै बाख्रियाव मा थायो नै मेन स्टेजाव हाबनि एबार र' खालि नै जायगायानो खालि गोजा मानसि जादों नै